लोगोफोर BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव जे बिथांमोना राज्य सभानि सासे MP मोननो लुबैदों आरो बेखौ हेमन्त बिश्व शर्मा सारजों BJP जों सावरायगासिनो थादों जिहेतु बिथांमोना एलायन्सआव दं आसाम सरकाराव बिनिखायनो सासे राज्य सभानि MP मोननायखौ लुबैदों हास्थायदों आरो थारैनो बे बिथिङाव जाफुंसारनो हागोन बेबायदि बिथाङा बाथ्रा बुंदों आरो बिथाङा जा बाथ्रा बुंदों बे थारैनो बर' माहारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव बाथ्रा मानो होनोबा जों जुदि आसाम सरकारजों एलायन्स जाना थानानैबो जुदि सासेबो जुदि राज्य सभानि MP हरनो हायाबा बा बिनानै लानो हायाबा बे थारैनो जोंनि थाखाय फेलार होनना बुंनांगोन जोंनि बर' माहारिनि राजखान्थिनि थाखाय फेलार होनना बुंनांगोन बे बिथिङाव जों हाग्रामा महिलारि बिथांखौ धन्यबाद होनांगोन बिथाङा जा समाव 17 बोसोर बा 15 बोसोर सरकाराव दंमोन BTC नि बै समाव बिथाङा माने राज्य सभानि MP बिनानै लानो हादोंमोन कंग्रेसजोंनो जा बा BJP जोंनो जा जायजों एलायन्स थाया मानो बै समावबो बिथांमोना राज्य सभानि MP हिसाबै मोननो हादोंमोन नोंथांमोना मिथिगौ बिश्वजित दैमारिया माने राज्य सभानि MP मोन बिनि उनावसो बिथाङा BJP जों जइन जानानै दिनै MLA आरो दिनै बिथाङा स्पिकार दिनै जों नुदों बर' माहारि हिसाबै आसामनि राजखान्थियाव बर'आ मोनसे खनासेबाबो मोनसे सिथासेबाबो मोनसे गोहोम दं जोंनि बर' सुबुंफोर गैयालासिनो बर'नि पलिटिक्स गैयालासिनो आसामाव रावबो सरकार बानायनो हाया दा बे बाथ्राखौ नोंथांमोना थारैनो मिथिगौ बेबायदि बिथिङाव जुदि UPPL जायखौ बर' मेजरिटि होननानै बुङो BPF जायखौ बर' मेजरिटि होननानै बुङो राजखान्थि हान्जायाथ' बयनिबो नाथाय बुंनो थाङोबा बेवहाय गासैबो गाहायफोरानो बर' सुबुं स' बर'नि डमिनेट दं बेवहाय डमिनेन्सआ बर'निनो स' बेबायदि बिथिङाव सासे जुदि बर' बा UPPL हान्जानि सासे सुबुंखौ जुदि MP हिसाबै जों बिनानै लानो हायाबा हरनो हायाबा पार्लियामेन्टआव बे थारैनो जोंनि थाखाय फेलार होनना बुंनांगोन आरो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं बुंगोन जे जोंनि रायजो राजा गासैबो बेखौ रिक्वेस्ट खालामनांगौ सरकारखौ जेन जेरै हायो सासेबाबो राज्य सभानि MP सायख'नानै हरनो हायो आरो ओरैबायदि सुबुंखौ सायख'नांगोन जाय सुबुङा बर'नि जिउयै माहामै जेन खामानि मावनो हायो जाय सुबुङा बर'नि सेन्टिमेन्ट दं बेबायदि सुबुंखौसो हरनांगोन जाय सुबुङा जास्ट सिटखौल' आवग्रिना थानाय बेबायदि सुबुंखौ जुदि सायख'योबा थारैनो बर' हारिनि थाखाय जेबो लाब जानाय नङा होमबा बेनिखायनो बेबायदि बिथिङाव थारैनो जोंनि प्रमद बर' सारा बे बाथ्राखौ मिथिखागौ बिथाङा जिउयै माहामै देहाखौ बावसोमनानै गावनि गासै समखौ बावसोमनानै हारिनि खामानि मावबोदों बिथाङा बे बिथिङाव रोंखा राखा होनना जों सानखायो नाथाय थेवब्लाबो जोंनि रायजो राजायाबो रिक्वेस्ट खालामनांगोन जे ओरैबायदि सुबुंखौ जोंनो नांगौ जाय सुबुङा हारिनि थाखाय गोख्रोङै खामानि मावगोन जिहेतु UPPL आरो BPF निफ्राय सासेबो MP गैखाया लकसभायाव राज्य सभायावबो जुदि सासेबो गैयाबा बर'नि थाखाय बाथ्रा बुंगोन सोर बे बिथिङाव BTR गोजोन गोरोबथानि खामानि मावनाया जानो गोख्रोङै मावफुंजागोन 6 सिडिउल एरियाखौ लानानै माखासे बानायनाय बिलफोरखौ आयेन महर मोनफुंनायाव खमसे खम फंसे फंनै बुंनो जुदि जोंनि सासेबो सुबुं थायाबा ट्राइबेल सुबुं जुदि सासेबो थायाबा बा सासेबो जुदि बर' सुबुं थायाबा सोर बुंगोन माबायदि बे गोरोबथानि खामानिफोरा मावफुंजागोन बेबो साननो गोनां जानानै फैदों लकसभायाव गैया नाथाय राज्य सभायावबो जुदि जों लाथिख' जायोबा थारैनो दुखु गोनां जागोन बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया सरकारखौ बुंनांगौ जे जोंनो ओरैबायदि सासे MP नांगौ राज्य सभानि जाय बे BTR गोजोन गोरोबथानि खामानिखौथ' मावगोनानो बा बर' हारिनि 6 सिडिउल एरियानि ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय गोख्रोङै बाथ्रा बुङो राज्य सभायाव पार्लियामेन्टआव आरोबाव नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंगोन VCDC इलेक्शन जानांगौ बे बाथ्रायाथ' मोनसे समनिफ्रायनो सोलिबाय थादों थांनाय 15 बोसोरनि जि सरकार BTC गोरोबथानिफ्राय बै BTC गोरोबथायावबो गोबां बाथ्रा बुंदोंबाबो इलेक्शन जानांगौ बुंदोंबाबो मा जादों सिलेक्शन जाबाय थादों आरो सिलेक्शन जानानै जाय मानसिया बे बिबानखौ लादो बेवहाय नोंथांमोना नुदों 15 बोसोराव अरायबो BPF नोंथांमोना थांनाय 15 बोसोरनि जि सरकार BPF नि बैहायथ' बांसिन कन्स्टिट्युएन्सियावनो BPF-आनो देरहादोंमोन नालाय गासैयावबो BPF निनो VCDC नि मेम्बार चेयारमेन बायदिसिना प्रेसिडेन्ट जादोंमोन नङा होमबा आरो दा नोंथांमोना मा नुदों जायफोर एरियायाव जाय हान्जा देरहादों बिसोरनिल' सुबुङा माने बिबानखौ लादों थारैनो बे डेम'क्रेसि ना थारैनो बे डेम'क्रेसि नङा डेम'क्रेसिनि रुल्स नङा पन्सायतआव मा नुयो नोंथांमोना पन्सायत इलेक्शन नुयो पन्सायतनि बिसायख'थि नुयो आरो बे बिसायख'थिनि गेजेरजों जोंनि पाब्लिकफोरा गोसोबादि केन्डिडेटखौ सायख'यो नङा होमबा नाथाय VCDC-आव बिदि नङा अब्ला जोंनि हादराव डेम'क्रेसि सोलियो होनना बुङो नाथाय बेथ' राजानि खान्थिसो जाबायना स' VCDC-आ थारैनो मोनसे रोखोमनि राजानि खान्थि होनबाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नङा दा VCDC-आ ओरैबायदि मोनसे दाजानाय बेवहाय
माने गामिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानि मावनाय थांखिजों बेखौ बानायनाय जादोंमोन। बे पन्चायतनि बादियानो नाथाय पन्चायतनि एसे जुदा। पन्चायतआव इलेक्सन जायो, माखासे बिथिङा गोरोबा पन्चायतजों। नोंथांमोना थारैनो मिथिखागौ पन्चायत आरो भिसिडिसिनि डिफारेन्सआ मा, नङा होमबा? दा बे भिसिडिसिआव इलेक्सन जाहोनो थाखाय जिखिनि क्राइटेरिया थानांगो बे क्राइटेरिया भिसिडिसिआव गैया। सुक्ति खालामनाय समावनो बे क्राइटेरियाखौ खालामखानाय जायाखैमोन। माने फिउचाराव साननायसो जागौमोन, बेबायदि स्टाइलावसो बेखौ बानायना लाना फैनाय जादोंमोन। आरो सरकारा गोसो होआखै नालाय, जोंनि पाब्लिकआबो डिमान्डआ जोबोर उइक नालाय दिनैसिम बेवहाय इलेक्सन जायाखै आरो मोनसे पार्टिनिनो राज सोलिबाय थादों, जायनि जाउनाव माखासे दुर्नीति जादों। नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन, सिलेक्सना अरायबो दुर्नीतिनि गुदि रोदा, नोंथांमोना सानना ला। स' ग्रास रुट लेभेलावनो, गाहाय थाखोआवनो, गुदि लेभेलावनो जुदि डेम'क्रेसिया गैयाबा गोजौ बोरै डेम'क्रेसि फैनो? बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, ग्रास रुट डेम'क्रेसिनि गोनांथि दं। आरो बिनि थाखाय मोनसे ड्राफ्ट खालामबाय थानाय जादों, मोनसे बिलनि ड्राफ्ट खालामबाय थानाय जादों। आरो बेखौ ड्राफ्टसो खालामदों, बबेयाव मा जेंना दं बेफोरखौ सावरायबायसो थानाय जादों, नायबिजिरबाय थानायसो जादों। बिलनिबो महर मोनबोआखै बियो। आरो आयेन जानायाथ' गोजाननि बाथ्रा, नङा होमबा? आरो बे जुदि आयेन जानांगौबा थारैनो बेथ' गासैबो इन्डियाआवनो जानांगोन, बा एमेन्डमेन्ट जानांगोन बेयो, नङा होमबा? स' बेहाय जोबोर गोलाव मोनसे प्रसेस दं होननानै आं बुंगोन। नाथाय गोलाव जायोबाबो जुदि मोगथां जायोबा फिउचाराव जोंनि थाखायनो मोजां जागोन, बिटिसिनि थाखायनो मोजां जागोन, बा गासै अल इन्डियानि थाखायनो मोजां जागोन होननानै आं सानो। मानो होनोबा बिटिसिआल'सो 6 सिडिउल एरिया नङा, आसामाव बिनि अनगायैबो 6 सिडिउल एरिया दंबावो। थारैनो बिटिसिआव मा गैया? ग्रासरुट लेभेलाव डेम'क्रेसि गैया, बेखौनो बुंनांगोन। अब्ला सानैसो सुबुङा मा गासैबो मोननाय रांखौ मनाव ग्लाबनायनि चान्सआ दं दाबो बेवहाय। थारैनो दुर्नीति सोलिदों। बै दैदेनगिरिया जुदि थारैनो रायजोनि सानमारोबा अब्लासो खामानि जागोन। आरो जुदि गावनि उदैखौल' सिनायोबा बेथ' रायजोनि खामानि मावनाय नंला, आरो मावाबा जेबो खालामनो हानाय स्कपबो गैया। दा बै 6 सिडिउल एरियायाव इलेक्सन जाहोनो थाखाय जि मोनसे आयेन ड्राफ्ट खालामबाय थादों, बेवहाय मा मा बिथिंखौ नोजोर होनाय जादों? प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों मा 6 सिडिउल एरियानि जि केरेक्टार, जि गुन, जि सभाब चरित्र, बे जेन डिलिउट जाया, डाइलिउट जाया, बे जेन नस्थ' जाया, बेखौ नोजोरथियाव लाखिनानै ड्राफ्टखौ बानायनाय जादों, सावरायबाय थानाय जादों, नायबिजिरबाय थानाय जादों होननानै बुंदों। थारैनो जोबोर मोजां बाथ्रा बेयो। आरोबाव भिसिडिसिआव गोलैनाय जेसेबां गामि दं, बै गामिफोरनि डेभेलपमेन्टआव मा जेंना फैनो हागौ, बा मा बायदि डेभेलपमेन्टखौ खालामनो हागौ, बेखौबो नोजोरथियाव लाखिनाय जादों। बा बै इलेक्सन जानायनि थाखाय माबाफोर जेंना जानो हागौ नामा, बेखौबो साननाय जादों। खारन बेयो 6 सिडिउल एरिया, गोग्लैसोनाय एरिया, बेयो ट्राइबेलफोरनि एरिया। स' बेवहाय मा जेंना जानो हागौ, मा थिग इलेक्सन जायोबा बैहाय जौगानाय हारि, जेनेरेल हारिफोरा, अबिसिफोरा सेग्लाबनोबोथ' हागौ, बेबो साननो गोनां बिसय। स' मा सिस्टेमाव खालामनाय जागोन बेखौ सानबाय थानाय जादों। जियानो जाया मानो बे ड्राफ्टआ जाबाय थाथोंसै, आरो बे बिलनि महर मोनथोंसै, आरो बिलनि उनाव बेयो आयेननि महर मोनथोंसै, बेखौनो आं अरायबो आरज गाबगोन। आरो आं बुंगोन भिसिडिसिआवबो इलेक्सन जाथारनांगौ, आं बेखौनो बुंगोन, जाहाथे जों पाब्लिकआ सोरखौबा गावनि पसन्द मथे सायख'नो हायो। दा नोंथांमोनखौ सोंगोन, भिसिडिसिआव नोंथांमोना मा सानो? इलेक्सन जामारनांगौ ना सिलेक्सन जानांगौ? सिलेक्सन प्रसेसै थांनाया मोजां जागोन ना इलेक्सन प्रसेसै थांनाया मोजां जागोन? जों जायफोर सुबुंखौ जों मोजां मोनो बेखौ गोसोबादि सायख'नो ना पार्टिया गावनि सार्थ बादि सासे मानसिखौ सायख'गोन? बबे मोजांसिन जागोन नोंथांमोना बुंदो। पार्टिया गोसोबादि सायख'नाया मोजां जागोन ना पाब्लिकआ सायख'नाया मोजां जागोन? आं बेखौनो बुंगोन, जेब्ला पाब्लिकफोरा सोलोंथाइ बिथिङाव जोबोर जौगानाय जायो अब्ला पाब्लिकनि सिलेक्सनानो बेस्ट। जुदि नलेजहीन बा शिक्षा दीक्षायाव जुदि दावगानाय नङाबा बोरैबा नायोबा सिलेक्सनाबो बेस्ट। नाथाय टटेलि जुदि नायनो थाङोबा, दाजाब दानख' खालामना नायनो थाङोबा इलेक्सना बेस्ट। मानो होनोब्ला सिलेक्सन जायोबा करापसन जानायनि चान्सआ बांसिन थायो। मानो होनबा बहाबा मोनसे पार्टिनि डमिनेन्स सोलिगोन, बेवहाय बिथांमोना गावसोरनि लाब लाबनि थाखायल' खामानि मावगोन, गोनांथि जायोबा पाब्लिकनि लाब लाबखौबो नायाबो जानो हागौ। बेबो मोनसे साननो गोनां बिसय। स' करापसन जानायनि चान्सआ बांसिन थायो। ओरै नङा जे इलेक्सन जाबा करापसन जाया, ओरैथ' जेबो गैया डेम'क्रेसियाव। इलेक्सन जानानै सायख'बाबो करापसनाथ' जाखागोन। थेवब्लाबो होननाय मोनसे बाथ्रा थायो, सिलेक्सनाव बांसिन करापसन जानायनि चान्स थागोन होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिर। बिदिब्ला इलेक्सन जायोबा मा एडभान्टेज दं? इलेक्सन जानाय लोगो लोगो पाब्लिकआ गोसोबादि केन्डिडेट सायख'गोन, आरो बै केन्डिडेटआ थारैनो बै रायजोनि साननाय बायदि खामानि मावनायनि बांसिन चान्स थागोन। मानो होनबा पाब्लिकआ जायखौ खामानि मावगोन बायदि मोनदों बेबायदि सुबुंखौनो सायख'गोन दानि जुगाव। आरो इलेक्सन जानाय लोगो लोगो पार्टिफोरा मा खालामगोन? डेभेलपमेन्टनि खामानि मावनो ट्राय खालामगोन एरियायाव।
गामि ओनसोलाव मानो होनबा जाय बांसिन मोजां खामानि मावगोन बिखौसो बै पार्टिखौसो पाब्लिकआ सापर्ट खालामनायनि चान्स थागोन स' थाङै थुङै बाथ्राया बेनो इलेक्सन जायोब्ला माने राजखान्थि हान्जाफोरा बांसिन खामानि मावनायनि चान्स थायोबा इलेक्सन जानायानो बेस्ट जायखियानो जाया मानो आं जि बुंदों बेनो सैथो जाजोबा आं बुंनायनि जाहोना बेनोल' जिहेथु जोंनि हादरा डेम'क्रेटिक कान्ट्रि फोरजाखान्थि हादर बेनिखायनो इलेक्सन जानांगौ मानो होनबा गुदि लेभेलावनो जुदि डेम'क्रेसियानो गैयाबा अब्ला गोजौ लेभेलाव जों मोजां केन्डिडेट बहा सायख'ना हरनो हानो बिनिखायनो आं बेखौनो बुंगोन जोंनि हादराव जिहेतु डेम'क्रेसि बिनिखायनो इलेक्सन जानांगौ बेनि बादै मा बुंनो माब्लाबा सिलेक्सनाबो बेस्ट जानो हागौ माब्लाबा इलेक्सनाबो बेस्ट जानो हागौ थासारियासो खिन्थागोन नाथाय हादरा डेम'क्रेसिबा बेबो डेम'क्रेसि जानांगौ नोंथांमोननि रायखौ कमेन्ट्सनि गेजेरजों होदो खुलुमबाय।